थाबाय लोगोफोर बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दावगा हारिमुआव बेबायदिनो आङो गोबावथारसैमोन सिफुं दामनाय एबा खाम दामनाय लाबोथारिया दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनै एसां ग्र' जानो हाबाय थ' दिनै आं मोनसे भिडिअ लाना फैदों थ' नोंथांमोना खोनासंलांदो जोङो बेसेबां रायलायबाय थाबावगोन आरो नङा होमबा रायलायनायखौ जों गोबाव रायलायबाय थायो गोबांनिफ्राय रायलायबोदों दिनै टाइम मोनथाराखै जोङो गथ'फोरखौ जि फोरोंनायमोन जोंनि बेबो थालांगासिनो दं आरो लोगोसे जों दा गिनेस वर्ल्ड रेकर्डनि थाखाय गलाघाट डिस्ट्रिक्ट एबा दरसे हारिमु जानानै जोङो बिथां जोंनि आफादगिरिजों मदद होगासिनो दङ थ' बेयाव जों माखासे सिफुं दामनाय बा गथ'फोरखौ फोरोंनायखौ जों लाबोनो हायाखैमोन भिडिअ थ' दिनै बे मोनाबिलि समाव दोंसे बर'नि जि खुगा मेथाइ बेखौ आं सिफुङाव सुनानै नोंथांमोननो देखायनो नागिरदों नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक आरो कमेन्ट खालामदो लोगोसे हायोबा साबस्क्राइब खालाम जाहाथे आर्निंआ दासो एसे जाहांबाय थादों नालाय थाब थाब आर्निं जानानै जोङो दावगा हारिमु कालचार ससाइटिखौ गोजौ लेभेलाव लांनो हायो बिनि थाखाय नोंथांमोननिसिम अननाय हास्थायनानै नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामहरदों जाहाथे नोंथांमोना थाबनो भिडिअफोरखौ नायनानै एबा वाच टाइमाथ' बारखाबाय नालाय आर्निंफोरखौ जाहोनो हायो आरोखि बेखिनियानो आङो दिनै सुनोसै आरोखि स' बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअआ इमान गोदै जायाखै वाटार साप्लाइआव दै थिबाय थादों नालाय साउन्डआ बारा जादों आरोखि भाइलेन्ट जादों थ' बेनोमोन आरोखि नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो लोगोसे मेसेजखौ लिरनो दाबाव बाय बाय